खुलुमबाय गासैनिसिमबो गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। लोगोफोर आं नोंथांमोनजों स्पेशल टेट आनजादाव फैनाय नैबे ससियेल साइन्स बा ससियेल स्टाडिज आयदानि माखासे एमसिकिउनि सोंथिनि फिन्नायफोरखौ होनो नागिरदों। जायफोर केन्डिडेट बिथांमोना इउपि थामहिनबा आपार प्राइमारियाव जिरायदों बिथांमोननि थाखाय नैबे भिडिअआ गोबां हेफाजाब होगोन। ससियेल साइन्सनि बेवहाय एन्सारखौ आं होनो नागिरदों। दा अफिसियेल एन्सार किया दासिम सेबाया फोसावथ'वाखै, थेवबो माखासे बेवहाय एनालाइज खालामनानै एन्सारखौ होनो नागिरदों। बेनिफ्राय दा नोंथांमोना नायदो, दा नैयाव सोंथि 31खौ नाय, नोंथांमोना मा दङ बेवहाय नुदों। 31 कुइसनाव भारतनि बबे रायजोआव गोथौयै नायबिजिरनानै सिन्धु सेरफांनि हांखोनि फरा आरो गोथौ ओंथि दिहुननायनि थाखाय नैबे 1 मिलियन बान्था फोसावदों। दा एन्सारा माबे जागोन? 31 ना नैबे अप्सन बि तामिलनाडु जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट 32 नाम्बार। 32 नाम्बाराव मा सोंदों? 32 नाम्बारा समाजनि मोनब्रै बाहागोनि बाथ्राया गाहायाव होनाय बबे बिजाबाव मुंख'नाय दं? एन्सारा माबे जागोन? बे एन्सारा जाबाय अप्सन ए ऋग्वेद। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाहैबाय 33 नाम्बार। दा 33आव मा सोंदों? एलाहाबादनि खुन्थिया दानरे थाया गाहायाव होनाय सोर खुंगिरिजों सोमोन्दो दं? 33नि जा राइट एन्सार बे जागोन अप्सन सि समुद्रगुप्त। बेनिफ्राय नेक्स्ट 34 नाम्बार। 34 मा सोंदों? सातबाहन राजा हालाया सुजुनाय खन्थाइफोरा देश रावजों लिरनाय। 34नि जा राइट एन्सार बे जाबाय अप्सन बि प्राकृत। बेनिफ्राय नेक्स्ट 35 नाम्बार। 35 मा सोंदों? नैबे पल्लबफोरा गाहायाव होनाय सोर राजाखौ फेजेनदोंमोन आरो बातापियाव बे मल्लिकार्जुन मन्दिरखौ लुदोंमोन? 35नि जा राइट एन्सार बे जागोन अप्सन ए। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाहैबाय नेक्स्ट कुइसन नाम्बार 36। दा बेवहाय सोंदों कामरुपनि राजा भास्कर बर्मना राजा हर्षवर्धननि राजउलाफादसिम गाहायाव होनाय सोर राजथान्दैखौ दैथायहरदोंमोन? दा 36नि अप्सना एन्सारा जाहैबाय हंसबेक। 36नि एन्सारा ए जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 37 नाम्बार। बेवहाय सोंदों मन्सबादारि खान्थिखौ सोर सोरजिदोंमोन? 37नि जा राइट एन्सार बे आकबर अप्सन ए। बेनिफ्राय नेक्स्ट 38आव जाहैबाय आसामाव कच फोलेरा रायजो खुंनाय समाव होजानाय गहाय कमल आलिया सरजाबो। दा 38नि जा राइट एन्सार बे जागोन अप्सन डि कचबिहार आरो लखिमपुरखौ। बेनिफ्राय नेक्स्ट 39 नाम्बार। हस्ति बिद्यारण्य बिजाबखौ सुकुमार बरखायदा सोर राजाया रायजो खुंनाय समाव सुजुदोंमोन? 39नि जा राइट एन्सार बे जागोन अप्सन सि शिवसिंह। बेनिफ्राय नेक्स्ट 40 नाम्बार। दा 40आव दङ गाहायाव होनाय बबे फोलेरा स्वर्गदेव सुहुमुंजों दाजानाय? बे जाहैबाय सातकरिया माहारियाव गोग्लैया। दा 40नि जा राइट एन्सार बे जागोन अप्सन डि सामुगुरिया बे जाहैगोन। नेक्स्ट 41 नाम्बार दङ। दा 41आव मा सोंदों? नैबे भक्ति सोमावसारनाया भारतनि बबे जायगा एबा बाहागोनिफ्राय जागायजेनदोंमोन? 41नि जा राइट एन्सार बे जागोन खोला भारत अप्सन बि। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 42 नाम्बार। गाहायाव होनाय भारतनि सोर गभर्नर जेनेरेला गावनि बिबान मावनाय समफारिनि जोबनायथिं गेदेर नालिसजों मोगा मोगि जानांदोंमोन? 42नि जा राइट एन्सार बे जागोन अप्सन डि। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 44। दा 44आव मा सोंदों? गाहायनि बबे धोरोमारि फोथायनायहा हाजोजों जेबो लोब्बा गैया? हाजोजों जेबो लोब्बा गैया बेयो 43नि जा राइट एन्सार बे जागोन बि जैन धोरोम। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 44 नाम्बार। दा 44 नाम्बाराव मा सोंदों? दा बेवहाय कुइसनखौ नाय। 44नि जा राइट एन्सार बे जागोन अप्सन ए। गाहायाव होनाय बबे इंराजफोरनि हेंथायै सोमावसारनायाव तरुनराम फुकना गोख्रोङै बाहागो लादोंमोन? बे जागोन अप्सन ए। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 45 नाम्बार। दा 45आव मा सोंदों? नाय गाहायाव होनाय बबे सोमावसारनायाव महात्मा गान्धीया गिबिसिनै उखैहाब सोमावसारनायनि मावखान्थिखौ जागायजेनदोंमोन? 45नि जा राइट एन्सार बे जागोन अप्सन सि। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय
46 नाम्बार दा 46 आव मा दङ नाय गावारि आयखौ साननाय समाव गाहायनि बबेखौ हादरनाङाव दाजाबदेरनाय जायो दा 46 नि जा राइट आन्सार बे जागोन अप्शन ए मानसिफोरनो रां दैथायहरनाय बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 47 नाम्बार आथिखालाव भारतनि खाउरि आदबा देशाव सोनारो 47 नि जा राइट आन्सार नैबे डि गुस्लायथावै रां बिलाइ मान बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 48 दा 48 आव मा दं नै द वेल्थ अफ नेशंस नि लिरगिरि जायखौ रांखान्थिनि बिफा होननाय जायो बिथाङा सोर 48 नि जा राइट आन्सार बे जायगोन नैबे आदाम स्मिथ बेखौ रांखान्थिनि बिफा होननाबो मिथिनाय जायो बेनिफ्राय आरो बिथाङा द वेल्थ अफ नेशंस बे बिजाबखौ लिरदोंमोन आदाम स्मिथआ बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 49 दा 49 आ नाय मिरु बाजेटआव बिथांखि खरसा उल्था बिथांखि नङै खरसा आरो राननायनिफ्राय खाजोना उल्था गुबै दोहोन बाहागो राननायसिम सोलायनायखौ बबे रांखान्थि बोसोराव खालामनाय जादोंमोन दा 49 नि जा राइट आन्सार बे जागोन अप्शन सि 2017 एन्ड 2018 बोसोराव बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 50 नाम्बार दा 50 नाम्बाराव सोंदों नैबे आरबिआइ बेवहाय दा 50 आरबिआइ जों होजानाय वेस्ट एन्ड मिन्स एडभान्स WMA आ जाबाय दा 50 नि जा राइट आन्सार बे जागोन अप्शन ए नैबे समान नङिखौ फोजोबनो थाखाय सरकारनो होनाय अरायथा नङि अनसुंथाइ बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 51 दा 51 आव मा सोंदों मुलाम्फा आरजिनायनि थांखिजों रां दोनथुमनाय नाजावनाय दाहार होनाय रां खाथायनाय फसंथानखौ सिनायथि 51 नि जा राइट आन्सार बे जागोन अप्शन बि फालांगियारि बेंक बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 52 मा सोंदों गंसे बेंकखौ गुबुन राङारि फसंथानफोरनिफ्राय माया फाराग खालामो 52 नि जा राइट आन्सार बे जागोन अप्शन बि डिमान्ड डिप'जिटखौ गनायनाय 52 ना बि जागोन बेनिफ्राय नेक्स्ट 53 मा सोंदों 0.550 आरो 0.699 नि गेजेराव थानाय सुबुं जौगाथाय फारिलाइ HDI माननि रेंकखौ गाहायनि बबे मोनसे सोसननाय जायो 53 नि जा राइट आन्सारा जाबाय गेजेरारि सुबुं जौगाथाय बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 54 नाम्बार 54 मा सोंदों गाहायनि बबे मोनसे बां बिबाङारि निखावरि फारिलाइ MPI सुनायखौ दिन्थिग्रा नङा 54 नि जा राइट आन्सार नैबे अप्शन डि आ जागोन जिउ राहा बेनिफ्राय नेक्स्ट जाबाय 55 दा 55 आ मा सोंदों नायदों नोंथांमोना कुइसनाव सोंदों बेवहाय गाहायनि बबे बिबुंथिया भारतारि बादायारि फेडारेलिज्म कम्पिटिटिभ फेडारेलिज्म जौगानाय नीति आयगनि बिफावखौ साबसिनै फोरमायथिना होयो दा 56 नि जा राइट आन्सार बे जागोन अप्शन बि आ जागोन बेनिफ्राय नेक्स्ट 57 खौ नायदो बे जों नैबे नायनाया 55 मोन 55 जाहैबाय 55 ना अप्शन बि बेनिफ्राय नेक्स्ट 56 दानासो फैबाय एबार 56 बे 56 आव मा दङ नाय बेवहाय 56 आव मा सोंदों गाहायनि बबे आखुथाया पार्लियामेन्टारि खान्थिखौ हादोरगिरि खुंनाय खान्थिनिफ्राय साबसिनै फारागथिखौ दिन्थियो दा 56 नि जा राइट आन्सार बेबो बि आनो जागोन नैबे 55 नाबो बि 56 नाबो बि आयेन आफादनि फारसे मावफुं आफादनि जथाय बिबान बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 57 आव मा सोंदों जेब्ला सुबुंफ्रा सरकारनि खान्थिफोरखौ जेबो गिनाय गैयाजासे सोंखारिनो हायो अब्ला बेयो दिन्थियो 57 नि जा राइट आन्सार बे जागोन नैबे फोरमायनायनि उदांस्रि बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 58 नाम्बार बयजोंबो अनसायजानाय जारगोराथिनि सानस्रिनि ओंथिया जाबाय 58 ना माबे जागोन दा एन्सारा 58 एन्सारा जाहैबाय अप्शन बि बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 59 दा 59 आव मा दङ कुइसन नाम्बार 59 गाहायाव होनाय भारत संबिजिरनि खुगाफोरनाय बायदियै बबे बुंथिफोरा गोरोन्थि गोरोन्थिखौ सायख'नो होदो 59 आ बेनिफ्राय दा बे 59 नि जा राइट आन्सार बे माबे जागोन दा 59 नि जा गोरोन्थिया जाहैबाय
दा गोरोन्थिखौ नोंथांमोना नैबे नाम्बार 3 नि जा होनाय बेयाव बुंथि होनाय दङ बे गोरोन्थि जायो। अब्ला 59 नि जा एन्सार बे जा बुंथि बे 3 नाम्बारा गोरोन्थिखौ सायख'नो होदों, बेखायनो अप्सन बि आ जागोन कारेक्ट एन्सार। दाना नेक्स्ट नैबे कुइसन नाम्बार 60 आसामनि गावखुंथायारि गौथुमफोरनि सोमोन्दै गाहाय हरनाय बिबुंथिफोरखौ नाय। मोनसे जोंनि बिटिसि रिलेटेड कुइसन, बेखौथ' नोंथांमोना बयबो हाखादों जानांगौ। नैबे 2 आ कारेक्ट। अब्ला अप्सना माबे जागोन? गेबें बुंथिया अप्सन बि आल' जागोन, बे 2 आल'। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 61 नाम्बार। 61 आव मा सोंदों? गाहायनि बबे मोनसे जथाय सरकारनि थाखाय सिगां नांग्रोगौ नङा? 61 नि जा राइट एन्सार बे जागोन अप्सन डि, पार्लियामेन्टारि सरकार। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 62। गाहायाव होनाय भारतनि बबे रायजोआव 2 सदनारि आयेन काउन्सिल बे दङ? दा 62 नि जा राइट एन्सार बे जागोन नैबे ए, बिहार। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 63 नाम्बार। दा 63 आव दङ नैबे भारतनि बिसायख'थि आय'गखौ माब्ला गायसननाय जादोंमोन? 63 नाम्बार। 63 नाम्बारा जाबाय अप्सन सि, 25 जानुवारि 1950। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 64 नाम्बार। भारतनि गिबिसिन जथाय सरकारनि दैदेनगिरिया सोरमोन? 64 नि जा राइट एन्सार बे जागोन मरारजी देसाई, बे जाहैगोन एन्सारा। बेनिफ्राय नेक्स्ट 65 नाम्बार। 65 आव मा सोंदों दा? नैबे भारत संबिजिराव मोनबेसे गुदि मावनां हाबाफोरखौ होनाय जादों? 65 नि जा राइट एन्सार बे जागोन अप्सन बि, 11। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 66। नैबे समाज बिगियान, नैबे TPACK दाथाय सोसनना लाफायो। दा बेनि जा 66 नि जा राइट एन्सार बे जागोन अप्सन ए। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 67। दा 67 आव मा सोंदों नाय? समाज बिगियान फोरोंनायाव LMS आ मा फोरमायो? LMS। दा LMS नि ओंथिया जाहैबाय नैबे जा 67 नि एन्सार बे जागोन अप्सन बि, सोलोंनाय सामलायनाय खान्थि। 67 ना अप्सन बि जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 68। समाज बिगियाननि थाखो खथायाव ICT नि बिफावखौ गाहायनि बबे मोनसेया साबसिनै फोरमायो? दा 68 नि जा राइट एन्सार बेबो जागोन अप्सन बि। बेनिफ्राय नेक्स्ट 69 आव मा सोंदों? हेफाजाबारि समाज बिगियान मावथांखिफोरनि थाखाय बबे ICT आगजुआ साबसिन? 69 नि जा राइट एन्सार बे जागोन अप्सन सि, गुगोल डक्स। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 70 नाम्बार। बेयाव मा सोंदों? गुटेनबार्ग गावस्रानायखौ नुनो मोनो। 70 नि जा राइट एन्सार बे जागोन अप्सन बि, मेन्टल आरो मेरुनि गेजेराव। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 71। दा बेवहाय जायखिजाया जायगानि गौर बिदुं आरो बेनि अक्षफाननि गौर बिदुंनि गेजेर फारागखौ बुङो। बे जागोन अप्सन ए, बिदुंनि बेले-बेजे। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 72। गोजां बोथोराव भारतनि सा-सोनाब बाहागोआव अखाया हायो। दा 72 नि जा राइट एन्सार बे जागोन अप्सन सि, सोनाबारि हेंथाफोरनिफ्राय। बेनिफ्राय नेक्स्ट फैगोन 73 नाम्बार। गाहायनि बबे गंसे दैमाया डेल्टा सोमजिहोआ? 73 नि जा राइट एन्सार बे जागोन अप्सन सि, नर्मदा। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय नैबे 74 नाम्बारखौ नाय। माखासे लोगो नांनानै सोमजिनाय भुमसुआरि महरखौ बुंनाय जायो। 74 नि जा राइट एन्सार अप्सन बि जागोन महर। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 75 नि जा बेवहाय सोंदों कुइसना लैथो मोखाङाव बारनि गड़ नारथाया जाबाय। 75 ना जागोन नैबे लैथो मोखाङाव बारनि गड़ नारथाया बे जायो 1013.25 MB। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 76 नि कुइसना जाहैबाय मोनसे थि बिदुङाव बारनि दै खफ' सोमजिहोनाय गोहोनि रुजुनायाव बाराव थानाय थार दै खफ'नि रुजुजखाखौ बुंनाय जायो। 76 नि जा राइट एन्सार बे जागोन अप्सन नैबे बि, रुजु जखायारि सिदोमथि। अप्सन बि आ जागोन 76 ना। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 77। गोरोबनाय फैदों 77आ। दा बेवहाय कुइसना गाहायाव होनायफोरखौ गोरोबहो आरो थार गोरोबनायखौ सायख'। दा 77 नाय नैबे ए आ 2 जों गोरोबगोन।
बेनिफ्राय आरो नैबे बिया नैबे 3 जों गोरोबगोन बेनिफ्राय सि आरो नैबे 4 जों गोरोबगोन खोला आमेरिकाया 1 जों गोरोबगोन दा 77 नि जा राइट आन्सार बे जागोन अप्शन डि बेनिफ्राय नेक्स्ट 78 नाम्बार 78 गाहायनि बबे मोनसे गेदेरसिन महरनि मानसावगारि जाहैबाय बे 78 ना जाबाय अप्शन डि RF इक्वल टू 1:25,000 बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 79 गाहायनि बबेया धातु नङि खनिज मुवाखौ सोंदों दा 79 नि अप्शना जाहैगोन नैबे सि 1आल' नैबे जिप्साम बेयो धातु नङि खनिज मुवा बा अप्शन ए आ नैबे ए आल'सो धातु नङि खनिज मुवा बेखायनो सि नाम्बाराव थानाया गेबें जाहैगोन 1आल' 79 नि एन्सार जाहैबाय अप्शन सि बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 80 नाम्बार 80 मा सोंदों आमसां हाग्रामा जिबि आमसां वाइल्ड लाइफ सेंक्चुरिया आसामनि बबे जिल्लायाव दं 80 नाम्बारा जाबाय नैबे कामरुप मेट्रपलिटान अप्शन ए बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 81 नाम्बार भारतनि बेसेबां जौखोन्दो भुमखौराङारि ओनसोला बार मोदायजों मोगा मोगि जानाङो दा बे 81 नि जा राइट आन्सार जागोन बेयो अप्शन ए 15% बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 82 नाम्बारखौ नाय दा 84 नाम्बाराव दं मोनसे थि थावनियाव जायगानि सम ग्रीनविच गड़ समनिफ्राय थिग 3 घन्टा सिगां जायगाया सा दुलुरखाव आरो गाहाय द्राघिमा हांखोनि सानजाहा दंब्ला बे जायगानि द्राघिमा फाना मा जागोन होनना सोंदों अब्ला 82 नाम्बारनि जा राइट आन्सार बे जागोन 45 डिग्री सानजा द्राघिमा फान अप्शन सिया जागोन बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 83 नाम्बार बबे लैथोआरि आबहावा खान्थिखौ गावनि गोजौ जिउ रोखोमथायनि थाखाय मिथियो आरो गोबां समावनो बेखौ मानो लैथोनि अखा हाग्रा थावनि रेइन फरेस्ट अफ द सी होनना मिथिनाय जायो 83 नि जा राइट आन्सार बे जागोन अप्शन ए बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 84 नाम्बार बुहुमनि बारमण्डलाव गासै अक्सिजेननि बेसेबां जौखोन्दो आमाजन हाग्रामायाव हगारो होमबा जोंनि बुहुमावथ' अक्सिजेन बिबाङा 21% दङ बेनिनो जोंनि आमाजन जा हाग्रामा दङ बे जाबाय बुहुमनि मादाव देरसिन हाग्रामा बेनिफ्राय बेसेबां जौखोन्दो अक्सिजेन गेसखौ जोङो मोननो हायो बेयाव 84 नि जा राइट आन्सार बे जाबाय अप्शन बि 20% बेखायनो जों बिफां लाइफां गायनांगौ बिफां लाइफां गायबानो जों अक्सिजेन गेस थोजासे मोननो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 85 नाम्बार बिसोब हांखोनि खावा मिरुनिफ्राय बेसेबां गोलावसिन 85 नि जा राइट आन्सार बे जाहैबाय अप्शन बि जागोन 43 किलोमिटार 85 नि एन्सारा 43 किलोमिटार अप्शन बि बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 86 बुरलुंबुथुरनि मोनसे दालाय दैसा जिया भरलिया बबे माहारियारि हाग्रामा सेरजों बोहैलांदों 86 नि जा राइट आन्सार बे जाबाय नामेरि बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 87 बबे सास्टेनेबल डेभेलपमेन्ट गल SDG आ नांगौ रोखोम सामलायनाय आरो मिथिंगायारि फुंखाफोरखौ 2030 नि गेजेराव मोजाङै बाहायफुंनायनि सायाव गोसो होदों 87 नि जा राइट आन्सार बे जागोन नैबे SDG 12 अप्शन सिया जाहैबाय बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 88 नाम्बार नैबे गोजाम सुबुंफोरनि समाव बाहायनाय फरेस्ट सोदोबनि थार ओंथिया जाबाय फरेस्ट FORESTGE बेनि ओंथिया मा जागोन दा 88 निया बे जागोन आदार नागिरनाय अप्शन ए बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय 89 नाम्बार 89 मा सोंदों नाय बुहुमनि गिबिसिन फसिल मुगानिफ्राय हमनानै गोदान मुगासिम समफारियाव गाहायनि बबे फारिया थार फारिखौ सोंदों फार्स्टआव माबाजेननाय बेफोरखौ सोंदों फारियै गेबें फिननायखौ सायख'नो होदों दायो 89 जाबाय नैबे अप्शन सि बे जाहैगोन बेनिफ्राय नेक्स्ट नैबे ससियेल स्टाडिज बा ससियेल साइन्सनि जोबथा कुइसन बेयो होमबा 90 नाम्बार दङ बेवहाय सिन्धु सोदोमस्रिनि गाहायाव होनाय बबे जायगाया दिङा फालांगिनि थाखाय मुंदांखामोन 90 नाम्बारना जागोन नैबे लथाल अप्शन ए आ जागोन दा बेखिनिया जाहैबाय UP आव फैनाय स्पेशेल टेट बेवहाय फैनाय ससियेल स्टाडिज बा ससियेल साइन्सनि एन्सार किखौ आङो नोंथांमोननो होनाय जाबाय आरो नोंथांमोना
बेसेबां मोननो हाखो बे 60टा कुइसनाव बेसेबां मोनगोन बेखौ कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरोब्ला आं गोजोननाय मोनगोन। दा उननि गोदान मोनसे भिडिअ गुबुन साबजेक्टखौ आङो लाबोनाय जागोन। थेंक इउ फर वाचिं।